Hello friends, welcome back to my channel. आं दिनै माने स्पाइसि नूडल्स ट्राई खालामनो नागिरदों नै कोरियान ओमफ्राय बेखौ दा आं बानायगोन ओमफ्राय जानायखौ देखायगोन नोंथांमोना मोजां नुयोबा नायलांबाय था आंनि भिडिअखौ आरो बेखौ माबायदि बानायो आरो माबायदि टेस्ट बेखौबो आं नोंथांमोननो खोन्थागोन स' नायलांबाय थादो दायो Jadi ya sih. Penuh ada. Siri-siri macam-macam zaman nengko Nengah mana saya kali gambar cahaya Eसे गोदैबो दङ ओमफ्राय हालौनाया बानलु गोसा सिब्र बानलुनि टेस्टी किन्तु नोंथांमोनाबो ट्राई खालामनानै नाय खनसे माने 3x स्पाइसि नूडल्स ना नै जानो हाला दायो जि बानलु गोसाद्राय मोनबाय थानो हायो एकदम पुरा गोसा मोनदों आरो ना मालायफ्रा माबायदि मोनो मिथिया
नोंथांमोना ट्राइ खालामना नाय जानो मोजाङानो टेस्टि ओमफ्राय बानलुआ एसे गोसा आरोना जों बारा बानलु जायाना बेखायनो हायाखै जोङो बिनि प्राइसआ माने पेकेटसेयाव 130 मोन आरो नोंथांमोना नायब्ला बानलु सिब्र' अरनानै जानाय बायदिखा आरोना बिनि मा होनो टेस्टलायनो आलु गोसाया ओमफ्राय टेस्टआथ' टेस्टियानो मोजां ओमफ्राय जाया जानो माने बानलु जानो हाया बिसोरो ट्राइ खालामखानाङा आरोना जायफोरा बानलु जानो हायो बिसोर बिराद मोजां मोनजागोन ओमफ्राय नोंथांमोना आलु सिब्र' सिफ्लेना जानाय बायदिसो मोनखादों मार्केटाव थांनानै लायनानै टेस्ट माने ट्राइ खालामना नाय आरो दे आंनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै नोंथांमोना मोजां मोनोबा लाइक कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय